Hello guys, ang YouTube channel nontonmanku gaसैखौबो बरायबाय। जागोन ना जायाखै जागोन आंनासो मेकआपआ खारजोबलायलांबाय बे। लाभलिया दंना गैया जाखोब्रा नंलाय ओइ लाभलि मानसियालाय न' दंना गैया जाखोब्रा ओइ लाभलि दङ सोर फैलायखोब्रा मालाय भिडिअ बानायफुबाय थानायावनो नोंसोरसो हाबाब लाभलि अबेनिफ्राय इसे मोजां हिनजाव लाबोखोब्रा नोंलाय साला खोन्थालायबावाना लाभलि ओंखारबो बायह्रायाव ओइ लाभलि फै फाग्लाफोर आंनो हाबाब मिथिसारबाय मा नुखोलै आं दिनै सिमां ना मोगथां जाखो खनसेथाव सोबालाय आंखौ होद फाग्ला गोसाद्रायबाय आयौ लाभलि बाय नोंबो एथ' मोजां देलायनो रोंगौ आरो आं हयले गोसोथोफ्लांसिगौसोमोन नोंखौ दे फाग्लाफोर मानो फैयामोन बुंदो है ओरैनोसो नोंखौ बै बाजै दान्दुलिनि दखानाव साहा लिंफैदोंमोन होमबालाय बेयाव जिरायथ' आं ड्रेस सोलायनानै फैनि दे थाब सोलायनानै फै हेलो गाइस आं YouTube चेनेल नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं दिनै ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बै मबाइलखौबो बोरै दोननांगौ जाखो बे जाबाय आलु बेखौ ओरै हानानै ओरै सिंखावो नोंथांमोना आं देखायलांबाय थानोसै आइदै हेलो गाइस आं दा मैगं हाफुबाय थानायावनो खिनो ओंखारबाय नोंथांमोना जोंनि पायखानाखौ खिखर सालिखौ नायलांबाय थाबानो जाबाय एसे हाग्रा गुदु जाबाय आरोखि जों बेयावनो खियो गाइस आइदै खिनो ओंखारनाय हाथारला आयौ बाला मैया दावदै गला जानाय उदैयासो गाज्रि जाबाय दावदै गला बायदि खिबाय आं मबाइलफ्राबो डिस्टार्ब हेलो गाइस आं दा खिनानै फैखांबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बे जुगाव मा जाबावनांगौ जाखोब्रा संख्रि बानलुनि दामानो बारा जाजोबथारबाय ओइ बिमा दै गिलाससे लाबोदोलै आइला बाबा फैबाय थैदो दानाबा खारदोसो नों लाभलि दैया जाबाय दे बिमा दै गांनाया हामथारलामोन नै बिमा खरसा लांदो मा मोनबोखो बोरो बेदर गैया नामा गैया बेदर गैया जाथारलायबाय बिमा जागोलोंसाया सारा दुनियानि गौराव नांजोबला बेनाव जाथारलायबाय बिसिनाबाथाय हा हिनजाव जाबा हौवा जाबाबो नोंनिनो फिसाना बियो आंनि फिसा नङा बे बेफोरबायदि फिसाया गैयाबो जायो गावनि फिसाखौनो बिदि बुङो नामा बोराय नोंनि गोरोन्थि गासिबो मा गोरोन्थि जालायखो आलाय बोराय गोरोन्थिसो बुंदों नों मा गोरोन्थि गोदो हिनजाव नांगौ बुंनानै इसोरासो गोनो गोथो जानानै गेजेराव लांदां खालामबाय बाबा नों मानो बिदि बुङो आं नोंनिनो फिसाखाना सिरिथा नोङो बे माब्लाबा जानो हाया ओइ बोराय हिनजावबाबो हौवाबाबो आंनि फिसाया फिसाखा मालायनि थाखाय हांगार फिथरबा आंनि थाखाय सना फिथर
आइ नोंल' आंखौ बुजियो रावबो आंखौ बुजिया नाङा आफा गाबनांला सानसे नङा सानसे नोंनि नोमफाया नोंखौ गनायनानै लागोन आया आया बै लाबलि नङा दे नङाबा माथो फाग्लाखौ एखमबा हिजिरा बादसो मोनलायलाङो माबा दख'ना गानै गानै मोसाबाय थायो औहाय फाग्लाया लाजायाबो दख'ना गाननानै मोसालाबाय थानो हौवा माहारिनि नामखौनो गाज्रि खालामजोबसिगोन बियो बेफोरनि थाखायनो रायलायनो बालायलाङोहाय आं बेजों ओइ फाग्लिफोर अबे थांनो फाग्ला हिजिरा मानो नांगौ नोंलाय नोंना बेफोरबादि ड्रेस गानै गानै ट्रेन ट्रेन मागिग्रा जादों होनबाना मेरला फैसा मोनगोन नों औहाय एसे मोसादो अदेन ना होनदो होनबा नोंखौ रावबो हौवा होनना सिनाय नंखाया दहाय लोगो थांसै ओइ र' थाथ'लाय माबे दख'ना गाननानै मोसाब्ला मेकआप फुनब्ला दि हौवाफ्रा हिजिरा जायो बे नङा जानो हागौ बेफोर हिनजावफोरनि खामानि जुदि बेफोरखौ खालामोब्ला हौवाफोरनि मान सनमान सिफायनाय जायोब्ला बुहुमाव एसेबां सेंग्राफोरा ओंखाम ओंख्रि सङो आरो बे गिदिर गिदिर हटेलाव ओंखाम संग्राफ्रा हिजिरा नङा नामा मेरला गिदिर गिदिर फेशन डिजाइनारफोर दं अब्ला बिसोर हिनजावनि खामानि मावाखै नामा अब्ला बिसोर हिजिरा नामा आरो हौवाफोरा बिसनि दख'ना सुयो ओंखाम ओंख्रि सङो न' बां सिबो बेफोर हिनजावफोरनि खामानि नङा नामा ना बेफोर खामानिया नोंसोर हिनजावफोरनि थाखाय मावना होनायखाय बेफोर मानसिफोरा हिजिरा लेडिस जाया नामा बयहाबो गावबागाव टेलेन्ट थायो सोरबा हिनजावा हौवानि ड्रेस गानो सोरबा हौवाया हिनजावनि ड्रेस गानो बेफोरखौ हौवाद्लाबा हिजिरा बुंनांगौ जेबो दरकार गैया बेफोर जाबाय गावगावनि मोजां मोननाय जोंखौ निमाहा होदो जोंजों भुल जाबाय दे नोंसोर बे खोथाखौ बुजिबाय बेनो आंनि थाखाय गिदिर खोथा है दरफ्राबो ओइ लाबलि लाबलि दंना गैया जाखो ओंखारबो आयौ फाग्लिया दिनै मा जाबोला बायखो फै जों आबैसिम बेरायहैनो अबाय थाङोहाय दा बाबाया नुबा रायगोन आंखौ आं थांथ'लागोनदां है हौवा जानानै गियो नामा फै र' होमबालाय थाथ' आं देलायनानै फैनि आदा दख'ना गानना फैदोलाय नोंहा थ' होमबालाय थांसै जोंहा फैदो नै फाग्लि दाख्लै ब्लग बानायबाय थानायाव बाबाया नुफैना जा रागा जोंदों बाल हौवा जानानै बिफा रायनायखौ गियो नामा औ थांगोन बाबाया बेसेबां रागा खरा आंबा दाख्लै बुजानोल' बाखिमोन आं हिनजाव जानानै ब्लग खालामनायखौ गारसै नामाथाय बाबा बोरो नोंनि साक्सेस जानायनि खोथा बुंनायफ्रा दानो गिभ आप खालामबाय बोरो नोंनि उमुमोन बायदि जाना देखायगोन होननाय बुंनायफ्रा आं दा माथो खालामनांगौ जाखो आंना बाबायानो स्कुटार लाबा ए नोंहा बिमा गैया आरो बिमाया नोंखौ बेसेबां सापर्ट होयो बेनो नोंनि थाखाय खाफाल गोनांनि खोथा गोजोननाय थाबाय आं नों बायदि लोगो जेरावबो नागिरना मोननाय नङा नोंनि खोथाखौ खोनानै दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय आं बेखौनोथ' बुङो लाभलि आरो बाबलिनि जरि हौनै बिफां गाखोयोसोथ' आयौ आं हायाहाय नै आयं फैगौ ओइ आयं अबाय थाब्रा
मा जाखो है बैथिं फैदोंमोनलां ओइ आयं नोंनाव मोनसे खोथा सोंनांगौ दंमोनलै माबे आयं नोंहा फिसाजो बिलाइनांगौ जाखो ना बिहामजो लायनांगौ जाखो औ हाट मा थुलु खोथा रायलायब्रा एक फाग्ला बोराया मारैबासो खेलायनायखौनो रागा सिंलांबाय फै थांसै आहा ओइ बुदां फंबाय रथ'लाय मा जाखो आदा बे सेंग्रा जालायफोरनि खोथाखौ गोसोआव फोनांबाय थायो नामाब्रा फंबाय हा बे सेंग्राफ्राबो सैथो खोथासो बुंदों ना आदा आंनि फिसानि बिदि आखल दिन्थिखाबायबा हा नोंनि फिसाज्लाया माखौथो गाज्रि आखल दिन्थिदों गावनि रोंगौथिखौसो देखायदों हा दा हौवा जानानै हिनजावनि आखल दिन्थिनाया माबा मोनसे रोंगौथि नामा दानि जुगा गोदोनि बायदि नंला दानि जुगा गासिबो सोलियो जानो हाथावियाबो जायो नोंहा गावखौनो गाव खाफाल गोनांसो सानना लानांगौ मानोना नोंहा हिनजावनिबो हौवानिबो गुन गोनां सासे फिसा दं नंनायालाय नंगौ आदा खिन्थु बिफा जानानै बयनिबो खोथा बुंनायखौ बोरै सहायनानै थानो हानो बेफोर खोथाखौनो गोसोआव नांहोबाय थायो नामा बयहाबो गाव गावनि लुबैनाय थायो नों बिफा जानानै फिसानि गांनाय उखैनायखौसो सुफुंना होनांगौ सिमांखौ मोगथां खालामनायावसो हेफाजाब होनांगौ बेफोर खोथानि थाखायनो न'खराव सानफ्रोमबो दावराव खालामबाय थायो नामाब्रा फंबाय नंनायालाय नंगौ आदा आं बुजिबाय दे दिनैनिफ्राय आं जेबो बुंला दे आं फिसाखौ थाथ'दो आदा औ दे आंबो बैसिम थांनि फंबाय र' बे गथ'आ गवा दिनै बाबा बाबा मा जालायखो बिस्रालाय मान समान जाजोब्बाय नों नोंथाय गामियाव ओंखारनाला फिसाया मा दाय मावनायनि थाखाय गामियाव ओंखारनो हाला नोंहालाय हौवा जानानै हिनजावनि आखल दिन्थिदों बिराद गिदिर गोरोन्थि बेना ओइब्राय दुनियायाव मानसिफ्रा मा बुङो मालायनि बुंनायफोरखौ लाखिबाय थानो हाया जोङो बाबा आं जानो गोसो जानानै जायाखै आंखौ नंनायालाय नंगौलै आं मा खालामनांगौ जाखो बोरैबा बाबा? साननानै नायोबा बाहाय रावनिबो भुल गैया नै बोराय आंनानो भुल जाबाय दिनै बे गथ'आ नोंनि मान सनमानखौ सिफायदों जानो हागौ सानसे समाव बे गथ'आनो नोंनि मान सनमानखौ जौगाहोगोन बिमा आंखौ निमाहा होदो बिराद गिदिर गोरोन्थि जाबाय फिसानि लुगैनाय बुसायनायखौ आं बुजिनो बाबा हायासै नों बेफोरखौ मा खालामनो नागिरदों बाबा आफा